थाबायो दाबो उफाय गैया जोंहा लामा गैया लामा खुरखा जानानै गामिजोंबो खुरखा जालांबाय बेल' थालांबाय दिनैहाय एसे सान्दुं दुंदों दिनैहाय जोंहा सिफुं हारिमु आफादनि मावबादाया जागायगोन सेरजा सिफुं खाम दामनाय थाइजौगुरिनि गोदान अफिसाव रौमारि नै न'निफ्राय ओंखारबोबाय नै हाग्रा गुदु जोंहा बेनिफ्राय ओरैजाय जोंहा न'खरबा दङ आरोना ओइ दादि जोंनि बे दादि उन्दै नैबे सासे आदाया फैबाय बेयाव दादिमोननि न'खरबा ओरैजाय लाइन मोनसेयाव बेजों न'खरसे दं बिस्रानि न'खरसे खारबोबाय ओरैजाय ओमफ्राय बैथिंहाय न'खरनै दंबावो गासै 8 न'खर बेनो आरो जोंना गामिया जाखांनानै थोरसि सुबाय माइ गायनानै बयबो ओंखाम जाफैनाय सम दा ओमफ्राय जोंहा माइ गाया नालाय आंहा प्रेक्टिस खालामनो ओंखारलांसै वर्कशपआव नै बेस्राबो माइ गायो ओमफ्राय नै बियो जाहैबाय गामि गोजामोननो गोदोहाय ओमफ्राय हाग्रामा दालाङा बैजों दङ बे ओरै आइ दैमाजों खुरखाजोबनानै नै बेल' थालांदों बे गामियाल' बेल' ओरैजायल' थालांदों बेनिफ्राय बे गासिबो बिलो गोजामोन ओरैजाय दै बोहैयोमोन बेनिफ्राय नैबे हा बिगोमाफोरा बेयाव फुख्रि खालामजोब्बाय आरो नैबे सासेनि बे सासेनि बै सासेनि ओरैजाय ओमफ्राय बे गासिबो खासिबारि जाजोब्बायमोन ओमफ्राय बेखौ दा गावबागाव माने हाफोरखौ फोसाबफिननानै आबाद मावजोब्बाय बेयाव गय बागान सोरबा माबा माबि खालामजोबसिगोन सोरबा माइ गायो बै नुहुरनाया खल'बारि बैथिंजाय खाग्राबारि थाबाय नै ओरैजाय 1 नं पलासगुरि बेनोमोन ओरैजाय जोंना बे 1 नं पलासगुरियानो गोलैयो ओमफ्राय नैबे जों जाय लामाजों थाबायो बे लामा नङामोन माने बे बाना जानाय समावहाय बेयावहाय बान्दो थेनायमोन आरो लामायाथ' बेजोंसोमोन लामाया गैला लामायाथ' बेजोंसोमोन ओमफ्राय बिथिंजेबो लामानि सिन गैला ओमफ्राय दा नैबे बान्दोजोंनो गोदोनि बान्दोजोंनो जों थाबायो नै मालायनि हाजों खोनाय बिराद गोबाव जाबाय आरो जों उन्दैब्लानो बे बानानि समाव खोनायमोन बे मालाय बेसे थाबाय थानोना नै जों बेजोंनो थाबायो ओमफ्राय ओरैजाय रौमारिबो सौहैयो ओरैजाय आरो ओरै थाङोब्ला बेरहांगाव सौहैयो सोनाबहा मानसिफ्रा सोरबा बारस'यो दाबो खल'बारिनि ओरैजाय हाब्रुबारिथिंजायनि सोरबा स्कुलाव लांनाय मानाय बेजोंनो फैयो माने सर्टकाट जायो नालाय जोंबो बेजोंनो थाबायो दाबो उफाय गैया जोंहा लामा गैया लामा खुरखा जानानै गामिजोंबो खुरखा जालांबाय बेल' थालांबाय दिनैहाय एसे सान्दुं दुंदों बे जाहैबाय जोंनि गामिनि अबस्था रायजोफोर नै दैजिमोननि फुख्रि बेयो दैजिमोननि ना जानो मोनगोन आलासि जायोबा दैजिमोननाव नै लामाया ना फिसा जालायनायसो ना दं नायलाय बिदियाव मारै लाबोनो ना स्कुटि अखा हाबा बेनिफ्रायबो गाज्रिसिन जायो उफ माइ गायो बेवहाय गोथां हाग्राबारि थारायबारि गेट बायदि माबारिखौ नायना बेसो सोलिबाय फैबाय दे थांदो बेसे जि मोजां बार बारदों बे जोंनि आंगो गामिनि सिनायथि बे लामाजों फैयो आंनि अनजालि गामि गिदिर मोनफैबाय नै लामाया मोजां जाबाय गामि गिदिरना बेसे मोजां थाबायबाय थाथावथाव दे बुंनायसाय
दैजिमोननिफ्राय ओंखारनाय जाबाय एप्लिकेसन मोनदों बै सिरियाल माबा जायखिया नाम्बार मोनदोंमोन नाम्बार मोनदोंमोन जायखिया ए आंना दङ मोननैबो खिन्थु अबे मोनसे नाम्बार मोनदों अबे मोनसे हाई स्कुलनि अबे मोनसे मा नाम्बार बे सिरियाल नाम्बार ना मामोनथाय ना गुरबा नाखौनो मोनलायसिगोनसो बायदि मोनबाय गांजेमासो दंबावोदां बैजों लुगासिनोलै जोंना मा रुम जागोनथाय बियो नै जोहोलावफ्रा जोहोलावजोफ्रा दंफैयो मालाबानो आयौ हाग्रा दुफावजोब्बायलै 12 बोसोरावसो फैयो जोंबो खनसे आयैलै आं हाखांबायनाय मोनला आयौ मा सैमालै बे सैमा ना मोसा जाखो बेलाय किसका है ये तक दिजे सैमा ना मोसा बे जिबनि मुं बुं हा आयु हाय सानैबो ओमफ्राय र' बयनिख्रुइबो देरसिन दाउनि मुङा मा हा आयु सानैबो हाथारो ओइ खामखौबो हागोन बिसोरो ने दामनो ओमफ्राय र' नाया माजों दावो बारजा ओमफ्राय माजों हांलायो बिबारजों हादों सानैबो ओमफ्राय र' मा होनोमोनलाय है बावलायलायबायसोलै आं मानलाग्रा बिफांफोरा मा लाइफां थिगानो दे
खनथाम जाबायथ' ना साल सिगुन गाम्बारि बा रोंथारगोलै बिसोरो हाजोबो डेन्जारसो सुजोब्बाय जोब्बाय जोंना हा माबाया जोब्बाय जोंना माया जोबखो वर्कशपआ जोब्बाय नोंथाङा सोरमोनलाय बुङालां बिथांखौ सिनायै रावबो गैया बिथाङा जाहैबाय हिनजावनि गोदै गारांजों मेथाइ रोजाबग्रा फंबाय सादिन हे नांलाय र' बिसोर सानैजों नांलायदोंमोन ओमफ्राय गैबावला आं भिडिअ लानाय लोगो मा नोंस्रा बबेजों थांगोन बबेजों